Hey guys, welcome to back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै आङो गुगुनि आरो पकरा बानायनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। मटरखौ सुना लाखाबाय। दा कुकाराव होनोसै। दैबो होना लाखाबाय। संख्रि आरो हालदैखौबो होना लाखानोसै ज'नो। बेखौ दा खेबथाम हुसेल मारिनो होनोसै। दालिखौ सुना लाखाबाय। दालिया मोननै मिक्स आरो मुसुर आरो मुग दाल। नोरसिं बिलाइ आरो बानलु बेखौ मिक्सिआव ज' होनोसै दालिजों। बेयाव दा गासैखौबो ज' होना लाबाय। मिक्सिआव होनाया रेडि जाबाय दा। पियाजखौ दरसे हाना लाबाय ओमफ्राय बानलुखौ एसे होबावबाय। पियाज आरो बानलुखौ मिक्स खालामना लाबाय। नैजोंना कुकारा खेबथाम हुसेल मारिबाय। बेखौ दा एसे गुसु जानो दोनथ'नोसै। बेयाव बिलाहि, पियाज, सामब्राम गुफुर, बानलु, हाइजें बेखौ ग्राइन्डाराव पेस्ट खालामना लानोसै। मटराबो रुइबाय। दानिया सारायाव थाव होना लाबाय। दायो थावा दुंबाय। जिरा गथा एसे होना होनोसै। जिराखौ एसे खामहोना लाबाय। दहाय पेस्ट खालामना लानायखौ होनोसै। बेखौ एसे मोनहोग्रोना लानोसै। जिरा पाउडार आरो दुन्दिया पाउडारखौ होना लानोसै। जाबाय। दा मटरखौ होनोसै। बेखौ दा खोबना दोनथ'नोसै। जोंना गुगुनिया रेडि जाबाय। दानिया पकरि सावनो सारायाव थाव होना लाबाय। नै दाना पकरिखौ सावबाय। एसे गोलिदेरबायसो। गुगुनि आरो पकरि मोननैबो जानो जोंना रेडि जाबाय।